खुलुमबाय स्टुडिअ'आव आं नायद' राजिब बसुमतारी 40 नं रौता बियाबनि लाइलांपारा आरो गिरुवा थांलाय फैलाय लामाया बोसोरसे सिगांनिफ्रायनो हान्था मेला आरो फरायसालि थांलाय फैलायाव गोबां हाराखास्थिजों मोगा मोगि जानांगौ जादों रायजो राजाफोरा। हान्था मेला आरो फरायसालि थांलाय फैलायाव गोबां हाराखास्थिजों सहायनो गोनां जादों रायजो राजा आरो फरायसाफोरा। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावदि 40 नं रौता समस्तिनि सिङाव थानाय लाइलांपारानिफ्राय गिरुवासिम फैनाय थांलाय फैलाय लामाया 1 बोसोरनि सिगांनिफ्रायनो सासे ठिकादार एबा परिमल सैकिया मुंनि ठिकादारजों खामानि मावजादोंमोन आरो खामानि मावदोंब्लाबो नाथाय एसेबो आवगायाखै होननानै ओनसोलनि रायजो राजा एबा लाइलांपारा आरो गिरुवानि रायजो राजा बिथांमोना अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि 40 नं रौता बियाबनि लाइलांपारा आरो गिरुवा थांलाय फैलाय लामायाव गोबां हाराखास्थिजों सहायनो गोनां जादों रायजो राजा आरो फरायसा फरायसुलिफोरा। बे समाव बे लामाखौ परिमल सैकिया मुंनि ठिकादार बिथाङा खामानिखौ मावबाय थादोंमोन होननानै फोरमायदों आरो लाइलांपारा आरो गिरुवाव थांलाय फैलाय लामानि गेजेरावहा मोनसे दालां बायनाय दंमोन आरो बे दालांखौ सिमफायनानै 1 बोसोरनि सिगांनो सिमफायदोंब्लाबो नाथाय एसेबो खामानि आवगायाखै। दालांनि खामानिया एसेबो आवगायाखै होननानै अजद दैखांदों गिरुवा आरो लाइलांपारानि एबा लाइलांपारा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि 40 नं रौता समस्तिनि सिङाव थानाय लाइलांपारा आरो गिरुवा थांनाय लामाया 1 बोसोरनि सिगांनिफ्रायनो गोबां गाज्रि थासारियाव दङ आरो बे गाज्रि थासारिनि थाखायनो ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलिफोरा हान्था मेला खालामनायाव गोबां हाराखास्थिजों मोगा मोगि जानो गोनां जादों होनना फोरमायदों। लोगोसे परिमल सैकिया मुंनि ठिकादारा बे खामानिखौ मावगासिनो दं होननानै अजद दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो रायजो राजाफोरा फोरमायदों दि आरो खावलायदों बिटिआर सरकार आरो ठिकादार परिमल सैकियाखौ थाबैनो खावलायदों दि थाबैनो गिरुवा आरो लाइलांपारा थांलाय फैलाय लामाखौ मावनानै होनांगौ एबा फोसाबनानै होनांगौ होननानै खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो ओनसोलनि रायजो राजाफोरा गिरुवा आरो लाइलांपारा थांलाय फैलाय लामाखौ माबोरै थाबैनो खामानि मावनो होदों, सरकारखौ मा खावलायदों जों आबुङै मिथिना लानि। दिनै जोङो नैबे गिरुवानिफ्राय लाइलांपारा 15 नं लामा राजा लामासिम जोंहा मोनसे 2.5 किल'मिटार लामा सेंसन जादोंमोन। दा बे लामाखौ दिनै बोसोरसेयानो जानोसै, खिन्थु बे लामाया दिनैसिम कमप्लिट जायाखै। ओमफ्राय नैबे गेजेराव नोंथांमोना नुदों नैबे दालांखौ, बे दालांखौ बिसोर बुफायना दोननानै दिनै बोसोर जानोसै जे बिथिं थांलाय फैलाय रावबो थांनो हायाखै। बिथिं लालफुल लालफुल बाजार दङ, जोंहा गिरुवा बाजार मोनसे दङ आरो बिथिं लाइलांपारा हाइ स्कुल मोनसे दङ, एम इ स्कुल दङ, बर' मिडियाम दं, एसामिस मिडियाम। ओरैबो बाजाराव थांनो हाया, ओरैबो बाजाराव थांनो हाया। दा जोंहा बिराद उसुबिदा जादों। जेरै लामाखिनियाव खुनुरुखुम थांलाय फैलाय खालामनो हादोंब्लाबो जोंहा नैबे दालांनि कारनावनो थांनो हायाखै। दालांखौ बिराद अबहेला मावदों। बेखायनो जोङो आसा खालामदों जे जोंहा बे दालां नङाब्ला बे दालांनि कारनाव जोङो दा भबिष्यतनि बेराम आमार जुदि डेलिभारि जायोब्ला, डेलिभारिबो लांनो गोनांबा, मंगलदैयाव लांनो गोनांब्ला जों ओरै रौता जानानै 16 किल'मिटार नैबे गिरुवानिफ्राय जिहेथु हाइवे मोनहैगोन लालफुलसिम, बिसिमानो 16 किल'मिटार जायो। दा जोंहा नैबिजोंबा 5 मिनिटफोरल'सो जायोमोन। दा बेखायनो जोङो नैबे आसाम सरकार आरो ओमफ्राय बिटिसि सरकारखौ थाबैनो जोंनि नैबे दालांखौ जाहाथे बानायना होयो, जाहाथे जोङो गासिबो रायजो राजाया जाहाथे स्कुल कलेजाव थांनायाव जाहाथे उसुबिदा जाया, थाबनो जाहाथे लामाखौ बानायना होयो। बे लामानि कारनाव जोंहा किसुमान स्टुडेन्टफ्रा थांनोबो हायाखै, फैनोबो हायाखै। जे जोङो किसुमान स्कुला दाबो थांनो हायाखै आरो नैबे दाखालि दै बानायावथ' थांनोनो हाया। नैबे दा दै रानब्लाबो एसे थाब बारनो हायो, खिन्थु ड्रेस गाननानै थांनो हाया, स्कुल साइकेल बाननो हाया। बेखायनो आसा खालामदों जे नैबे गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ नैबे दालांखौ जाहाथे थाबनो जाहाथे बानायहोनानै जाफुंहोनो थाखाय खावलायनाय थाबाय। ठिकादारनि नामखौ मिन्थिना परिमल सैकिया होनना मिन्थिदों आरो बेनिफ्राय बेजोंनो लोगोआव थाफानाय जोंनि बे खाथिनिनो ओरै कि नाम আছিল তাত हेरि बाबुल सैकिया ना, बाबुल, बेबो थाफादों। ओमफ्राय दिनैसिम जों नुनो मोनाखै आरो ठिकादारखौ जों नुफेराखै, लोगो मोनफेराखै आरो बिराद अबहेला। ओमफ्राय मिस्ट्रिखौ जोङो सोंदोंमोन जे खामानिखौ मानो एसे अबहेला मावदों। ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा बुंबाय मालेनिफ्रायलाय मालखौनो गारा जों बोरै मावनो, बिदि होननानै आवगायनि दल मोनसे मिस्ट्रिया बिदि बुंलांदो जाहैबाय। ओमफ्राय मिस्ट्रिखौ दिनैसिम माने माबाखौ ठिकादारखौ जों लोगोखौनो मोनफेरनाय जायाखै, मिस्ट्रिखौ ठिकादारखौ। बेखायनो गुरै खावलायदों जाहाथे थाबैनो दालांखौ बानायनानै जोंनि बे थांलाय फैलाय रायजो राजाखौ जेने स्कुलनि गथ'फोर थांलाय फैलाय खालामनो हानायनि सुबिदा खालामना होयो, बेखौनो सरकारनिसिम खावलायनाय थाबाय। नैबे लामानि कारनाव थारमाने किसुमान फरायसालिनि गथ'फ्रा थांलाय फैलाय खालामनायाव बिराद उसुबिदा जादों
आरो बिनिफ्राय बिसोरो जिहेथु दालांखौ बानायदों सिमफायबाय बानायगोन आरो बेखौ बारलांनायनि खुनु माने सुबिदाखौनो बानायना होआखै नाहरनो हायो नोंथांमोना नुयो जे खुनुरुखुम थांलाय फैलाय खालामनो हानाय सुबिदा खालामनायबाबो बिराद गोजोनगौमोन दा बेहाय किसुमान गथ'फोरा दासिम थांनो हायाखै फैनो हायाखै बेबायदिनो माने थांनो फैनो हायिया स्कुलनि गथ'फोरखौ माने बिराद दिगदार जादों आरो दा बेखायनो थाबैनो जाहाथे बे लामाखौ दा दालांखौ जाहाथे बानायना होयो आरो नङाब्लाबो दालां ओंखारनायनि सिगां नैबे साइडथिं माबा मोनसे बारलांनो हानाय सुबिदा खालामना होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।